BTCखौ नाथाय दिनै बिथाङा सुइजारलेण्ड बानायनायनि मुङाव सुइजारलेण्ड थांनो थाखाय बिथाङा गावनि पकेटखौ गरम खालामगासिनो दङ। गिबियावनो आंनि अननाय आरो आंनि सिबिनायखौ साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं जासिहरनाय थाबाय। दिनैहाय BTCनि अबस्था जेखौ जों बयबो रायजो राजाया नुगासिनो दङ, बे अबस्थाखौ जोङो गोख्रों नुवाखै बा जोङो स्ट्रं नुवाखै। जों नुनो मोनदों जे जोंनि BTCआ बिराद दुरबल अबस्थायाव दङ। दा दुरबल अबस्थाया मानो जादों? जेरैहाय जोंनि न'खरनि गारजेन बा जोंनि न'खरनि बिमा बिफाया जुदि थिग थायाबा, जेरै जोंनि फिसालाफोरा बा फिसाफोरा जेबायदि अभद्रनि खामानि मावनो नागिरो बा गाज्रि लामाजों आगान सुरफ्लाङो, थिग बेबायदिनो जे जोंनि BTCनि गारजेना बा जोंनि BTCनि राजाया थिग नङैनि थाखाय जोंनि BTCनि रायजो राजाफ्रा दिनै दुरबल जानांदों। बेखौ नुनाहाय दिनै जों सानदों, जों गोबां नायदोंमोन, जोङो दिनैहाय BPFआव जयेन जानायनि सिगां जोङो गुबुन पलिटिकेल पार्टिजों गैयामोन। नंगौ, बेक्तिगत मानसि हिसाबै जोङो सोरखौबा पार्टिखौ सापर्ट खालामो, नाथाय जोङो पलिटिकेल पार्टियाव हाबथ'नाय अबस्थायाव जों गैथ'वामोन। जों नायदों BTR एकर्ड जानायनि उनावहाय जेब्ला जोङो दफाफोरखौ फरायदों, बे समाव नायदों आरो जों बुजिदों आरो जों मोजां मोनदोंमोन जे BTC एकर्ड जानायनि उनावहाय जेसेबां डेभेलपमेन्ट जानांगौ जोंहा जाबाय। लामानिफ्राय लानानै दालांसिम जोंनि इनस्टिटिउसन सेक्टरावबो जोंना जानांगौ परिस्थितिया जोंना जाबाय BTC एकर्डनि उनावहाय। दिनैहाय BTR एकर्ड जानायनि उनावहाय दे जुदि एक्स NDFB आदामोनहा जुदि जेलनिफ्राय गगोनबा, जुदि एक्स NDFB आदामोननि थाखाय जुदि साख्रि मोनगोनबा, बा जुदि एक्स रुंसारि जालांनाय जाय बिथां मुंख्लंमोन दङ, जुदि बिथांमोननि न'खरा माबा मोनसे सेटेलमेन्ट मोनोबा दे जोंनि बर' रायजो राजानि थाखाय बे BTR सुक्तिया मोजां होनना जों सानबाय थादोंमोन। आरो बिनि उनाव जेब्ला प्रमद बर' सरकार फैबाय, जों आरोबाव साबसिन मोनदोंमोन जे नंगौ जोंनि दिनैनि BTR एकर्डखौ दैदेननाय प्रमद बर' बिथाङानो जुदि दिनै गावनो BTCनि चिफ जाबायब्ला रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोनखौ जों निस्सय नुदोंमोन आरो जों नेबाय थादोंमोन। नाथाय जोंनि BTCआवहाय प्रमद बर' बिथां फैनायनि उनावहाय जे समाव जोंनि BTCनि रायजो राजायाहाय दिनैनिफ्राय सोलाय हमला होननानैहाय दिनै संग्रामि आदा एक्स NDFB मोनाहाय दिनैनिफ्राय जोङो सोलाय हमला होननानैहाय जोंनि सिलायनि मुसुखाखौ बै पाटगावनि फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सावनायनिफ्राय लानानै जोंनि सिगांनि सिमावहाय जोङो दिनैनिफ्राय आरो सोलाय हमला होनना जे समाव दिनै आदा एक्स NDFB मोना सारेन्डार जानानै दिनै एकर्ड खालामदोंमोन। दिनै बिथांमोनखौहाय बिथांमोननि थाखाय जे माबा मोनसे सुबिदा खालामनानै होनाय, बिथांमोनखौ जे साख्रि होनाय जों नुनो मोनाखै। दिनैहाय एक्स NDFB आदामोना दासिमबो जेलाव दङ। थां सोंहै आदामोन, बै बिमा दुखुनाव सोंहै जायनि फिसालायाहाय 20 बोसोरनिफ्राय दिनैसिमबो जेलाव दङ। बै बिफा बोरायनाव सोंहै जाय दिनै गावनि फिसालाखौ मुंख्लं जानाय नुहैदों। बै बिमा बुरिनाव सोंहै जाय दाख्लैसो बै बिफा बोरायनाव सोंहै जाय दाख्लैसो BTR एकर्ड जानायनि उनावहाय BTR एकर्ड जानायनि उनावहाय सासे एक्स NDFB सानै आदा जोंसार आदा जनक जे गावथार जादोंमोन, बिनि बिफा बोरायनाव सोंहै जे आयं नोंथाङा दिनैहाय नोंथांनि फिसालाखौ नोंथाङा रुंसारि जालांनाय नुलांबाय, नोंथाङा लुगैयामोन नामा जे नोंथांनि फिसालायाबो साख्रि मावनानैहाय दिनै नोंथांनि न'खरखौ नायनाय लुगैयामोन नामा? सोंहै आदामोनाहाय। दिनै बे आयंनि दुखुआव बे गोसोआव माबायदि दुखु जानानै दङ जों रायजो राजाया बुजिनांगोन। बेबायदि परिस्थितिखौ सोर लाबोदों? दिनैहाय जोङो आसाम पुलिसनि गुलिनिफ्राय जोङो उद्धार जानो थाखाय जोङो दिनै आन्दलन खालामदोंमोन आरो जों सुक्ति खालामदोंमोन जाहाथे जोंनि बर'नि बिर जोहोलावफोराहाय आसाम पुलिसनि गुलिनि शिकार दाजाथोंसै होननानै जोङो दिनै BTR एकर्ड बड' पिस एकर्डखौ खालामदोंमोन। नाथाय जुदि दिनै जोंनि प्रमद बर' साराहाय जुदि थारैनो जुदि BTCनि रायजो राजानि थाखाय सानमारदोंब्ला, थारैनो जुदि दिनैहाय NDFB आदामोननि थाखाय सानदोंबा, बे एक्स NDFB आदामोनखौ मानो एक्स NDFB आदामोनखौ दिनै मानो BTR एकर्ड जानायनि उनाव मानो गावथारहोबावखो? आरो दिनैहाय गावथारनायनि उनाव जों सावरायदोंमोन, जों रायजो राजाया डिमान्ड खालामदोंमोन जे प्रमद बर' सार जुदि एकर्डनि उनाव जुदि साख्रि मोनखानांगौआनो दङब्ला नैबे गावथार जानाय जे मोननै न'खर दङ आदा जोंसार आरो आदा जनकनि न'खरनि थाखाय माबा मोनसे खालामना होदो बा साख्रिखौ एडभान्स होदो। बे समावहाय जों मिथिनो मोनदों जे केजुवेल साख्रि होगोन होननानैहाय, जे केजुवेल साख्रिया माब्लाबाबो सरकारि जाया। आरो बेयाव जोंना बांसिन मोनसेयाव दुखु नांबावदों जे गावथार जानाय आदा जोंसारनि जाय बिसि आंगो बिसि, बिथाङाबो सासे एक्स NDFB बाजैयाहाय दिनैहाय 17-18 बोसोरावहाय जे समावहाय गावनि बिमा बोराय बुरैनो ओंखाम संना होनांगौ, जे समावहाय गावहा एसे उनावहाय हाबा जानाय गावनि न'खर संसार गथ' गथाय खांनांगौनि दायथ' दंमोन, बे समावहाय दिनै बे आदा जोंसारनि बिसि बाजैहाय दिनै गावनि न'खरखौ दसे दोनथ'नानै दिनै हाग्रायाव थांनानै दिनै संग्राम खालामहैफादोंमोन। दिनै मानो खालामदों? जाहाथे जेबायदि जोंनि बर' हारिया नासय जायो, गादब जायो, मुगै जायो, जों गुबुनजों बै समाव आयं मोननो खोन्थानो सोलोंगौ दा
दानि आयं बोराय बुरैफोरा मोनसेखौ जाय खस्थ' मोनबोदों बुङोमोन बै समावहाय जोङो खदैबो मुजुरा जायोमोन ट्रेन गाखोनो सान्ति गैयानो गुवाहाटियाव थांनो सान्ति गैया माहायबा गुवाहाटियाव थांनानै फरायहैनो सान्ति गैया जेरावबो गादब जानाय बेफोरनि थाखाय उद्धार जानो थाखाय रैखा खालामनो थाखाय दिनै बै जोंनि बर' बिमा जाय दिनैहाय गावनि बिमा बिफाखौ फुजिनांगौ समाव दसे दोनथ'नानैहाय दिनै हाग्रायाव थांना संग्राम खालामहैफादोंमोन दिनै बिथांनो दिनै मारै 4 ग्रेड केजुवेल साख्रि जासिखो जे साख्रिया दरजा फांनाय जे साख्रिया दरजा खुलिनाय टेबोल फुगारनाय खोरखि फांनाय दै लाबोना होफैनाय हासिब सुनाय साख्रिखौ सासे एक्स एनडिएफबि जायनि फिसायाबो एक्स एनडिएफबिआव आरो गावथार जाबावनाय बेफोरबायदि बिथांनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि नेतृत्वआवहाय दिनै इउपिपिएल सरकाराहाय दिनै बे एक्स एनडिएफबि जाय गावथार जाबाय बिनि बिसियाबो एक्स एनडिएफबिआव बिथांनो दिनै बे बाजैनो मारै दिनैहाय हासिब सिबग्रा साख्रिखौ दिनै प्रमद बर' सारा होनो जासिखो जों गिनाय मोनदों जे जोंनि जे 10 बोसोर उनावहाय जोंनि परिस्थितिया माबायदि जाहैगोन जों गिनाय मोनदों जायनि थाखाय आं खावलायनो सानदों रायजो राजा नोंथांमोनखौहाय जे प्रमद बर'आ जुदि थारैनो जुदि बर' हारिनि थाखाय साननाय दङब्ला बा बिदेशिनि आं बर'नि थाखाय बुंग्रोबाय दे जुदि प्रमद बर' साराहाय जुदि बर' हारिनि थाखाय साननाय दंमारोब्ला बै जाय गिबि मुंख्लं सुजित नार्जारि आंनि गामि बाथिपारायाव दङ आदा सुजित नार्जारि मार्टियार सुजित नार्जारिनि जे मार्टियार समावहाय दिनैसिमबो मानो आदा सुजितनि गांसे फट'खौनो दिनै आदा सुजितनि मार्टियार देयाव खुलिबाय दं दिनैसिमबो मानो जे 1,50,000 बा 1.5 लाखजों जानाय मोनसे अन्थाइनि मुसुखा आदा सुजितनि मोखांखौ दिनैसिमबो मानो दानानै हैयाखै आं आरो मोनाहाय बै बाथिपारा गामिनि लामा सेरावहाय मोनसे फाख्रि गिदिर दंफां दङ बिनि खाथियावहाय आदा मार्टियार सुजित नार्जारिनि मोनसे मुंख्लं खाम्फा दङ बेयावहाय दिनै गावनो आन्दलनकारि जाय दिनैहाय आदा सुजितआ बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं मार्टियार सुजित नार्जारि जाय दिनै बड'लेण्ड आन्दलन खालामनायाव गिबि मुंख्लं जादोंमोन दिनैहाय बे प्रमद बर' सारा एथ'ग्राब आन्दलनकारि मानसिया दिनै बर' हारिनि थाखाय इसेबां सानग्रा मानसियाहाय जुदि बर' हारिनि थाखाय दासिमबो साननाय दंबावोब्ला दिनै बे आदा सुजितनि मार्टियार समाव दिनैसिमबो मानो अन्थाइ मुंख्लं मानो आदानि थाखाय लुनानै हैयाखै दा बेफोरखौ नुनानैहाय जों लाइमोनफ्रा गिनाय फैदों आरो जोंनि रायजो राजाबो गिनाय फैदों जे प्रमद बर' सारा बै समावहाय इसेबां गिदिर बाथ्रा बुंबाय दिनै हाग्रामा सारा मोनसे खोथा बुङोमोन प्रमद बर'आहाय बिडिसिनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों बे समाव जों हाग्रामा सारखौ रागा जोङोमोन ओइ हाग्रामा सार नोंथाङा पलिटिक्स खालामबाय था जोंनि आन्दलनकारि बिथांमोनखौ नोंथाङा जेबो दाबुं नोंथाङा पलिटिक्सनि मानसि जों आन्दलन खालामनांगौ जों आन्दलन खालामगोन बे समाव रोजा लाख जोंनि बर' रायजो राजायाहाय दिनै राजा लामा जथेहैदोंमोन रेल साइडजों जथेहैदोंमोन दिल्लीयाव थांनो थाखाय एसे एनै फैसा खांनानै हरदोंमोन हराखै होनबा दा हरदोंमोन दिनै दाउ फाननानै दिनै एमाव देनानै दिनै आंना बुंनाया भुल जानाय नङा सोरबा जौ फाननानैबाबो दिनैहाय आन्दलनाव एसे कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन दिनै बे आन्दलनकारि बिथांमोननि थाखाय दिनै जोंनि प्रमद बर'आ मा खालामदों बिटिआर एकर्डनि उनावहाय जे बिदेशि सरकार आमार इउपिपिएल सरकाराहाय परिबर्तन नाम लानानै दिनै बिटिसिआव गभर्नमेन्ट दाबाय नाथाय नोंथांमोननि परिबर्तना बे दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बोरमा फिसिनायानो नामा नोंथांमोननि परिबर्तनाहाय दाख्लै गोबां रायजो राजाया बुंदों जे थार बाथ्राखौ बुंनो थाङोबा बिटिआर एकर्डआहाय दाउ फिसिनायनिसो एकर्ड बिटिआर एकर्डआहाय अमा फिसिनायनिसो एकर्ड बिटिआर एकर्डआहाय दिनै ना फिसिनायनिसो एकर्ड रायजो राजाया बुंदों जे बिटिआर एकर्डआ जुदि थगायजानाय नङाब्ला दिनैसिमबो मानो फंसेबो खुन्थिया गायसनजायाखै दासिमबो बुङो प्रमद बर' सारा दाहाय बुंहरगोन बियो सोरबा सोंबा बुंगोन जोंनाथ' हाबबायना गामिया बिडिसिनि बायह्रानि गामिया हाबबाय आरो 42 दाल' गामि हाबबाय दिनै हाबनांगौ गामिया दिनै 5,000निफ्रायबो बांसिन गामिमोन नङा होमबा दा दिनै 5,000निफ्राय बिथाङा मारै 41 गामि दिनै सोसनखो बेनो नामा जोंनि प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकाराहाय जे परिबर्तननि नाम लानानै दिनै सरकार सालायदोंमोन आरो मोनानाय जे जोंनि बिडिसिआवहाय मोनसे परिबेस फैदोंमोन बैसाग मास समावहाय जे ब्रिडिं सिजन नाया जेब्ला उदैयाव दावदै दं बे समावहाय नाखौ हमबा जुरिमाना होनांगौनो हयथ' जेलाव थांनांगौ नङाबा 10,000 थाखा होनांगौ जों रायजो राजाया बयबो खोनाजोबदों बे जों मानिबाय नोंथांमोना नोंथां प्रमद बर' सार नोंथाङा जुदि नानि जिउनि थाखाय जुदि इसेबां सानदोंबा नानि जिउनि निरापत्तानि थाखाय बा रैखाथिनि थाखाय जुदि इसेबां डिसिखौनो सिन्थाय इएमखौनो सिन्थाय बिथाङा बावहाय लागायना होदों जे नाखौ रावबो दा हमथों होननानै नोंथाङा जुदि नानि थाखाय इसेबां प्रटेकसन होनो हाबायबा नोंथाङा बै आदा एक्स एनडिएफबिनि जिउनि थाखाय मानो प्रटेकसन होआखै नोंथाङा बै बिमा बुरिनि मेगननिफ्राय जे मोदैजों लुनाय बै मोनसे फिसा थुरिनि न' चिरांनि लावखुलिगुरि आरो चिरांनि अन्यान्य गामियावहाय लुनाय न'खौ जे नोंथांनि
सोलिबाय थानाय सरकारनि जे सिबिया जे बिथांमोननि न'खौ जे सिफायहैदोंमोन बे समाव नोंथाङा मानो रैखाथि होनो हायासै जोंनि बिदेशिनि बा बर'नि रायजो राजानि जिउनिफ्राय बांसिन नोंथांनि गुनाहाय नायासो जाहैबाय नामा दिनै नानि गुननिफ्राय बांसिन दिनै बिदेशिनि न' सिफायनायासो जाबाय नामा बिदेशिनि रायजो राजा न' सिफायनाया माब्रै नोंथाङा माब्रै सिफायनो हाखो बै बर' बिमामोनाहाय बेसेबां जों नुदों निउसावहाय गाबै गाबै बुंबायदों आयंमोन प्रमद बर' बै समाव जोंबो आन्दलन खालामबोनाय मानसि नोंजों रेल टेकिं जथायहैनाय मानसि नोंजोंहाय दिनै जोङो राजा लामा जथायहैनाय मानसि बै समाव थैनि सहि जोंबो होदों बै समाव जोङो माइरं खांबा एसे एनै फैसा खांबासो दिल्लीयाव थांनायनि थाखाय फैसा खांनाय समाव बिसोरबो हरदोंमोन बिथांमोना बिसोर बुंदों जे बे परिबेसखौ नायनो थाखायसो जोङो आन्दलन खालामदोंमोन नामा दिनै जोंनि बर' बिमायाहाय गावनि जायगायावनो गावनि रायजोआवनो दिनै होखारजागासिनो दङ बेनो नामा प्रमद बर' सार नोंथांनि आन्दलन खालामनानै दिनै बर' हारिखौ लानानै जे राजा लामा जथायनाय रेल टेकिं जथायनाय दिनै बेनि थाखायसो नामा बै बर' बिमानि न'खौ सिफायनो थाखायसो नोंथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा बेफोरखौ नुनानै जों लाइमोना गिनाय फैयो नोंथाङानो बुङोमोन जे जोंनि बे ओनसोलावहाय 5 फुट 10 फुट 100 फुट जावबाबो दिनै गोदो गोदायनि आयं आबैमोननि हारा मोनगोन होननानै बुङो दा नोंथाङानो दिनै जोंनो फोरोंबोबाय नोंथाङानो खोन्थाबोबाय नाथाय नोंथाङानो मानो दिनै जोंनि बर' बिमानि न'खौ मानो सिफायखो दिनै नोंथाङा दिनै मानो एक्स एनडि बि आदामोननि दुखु खस्थ'खौ नोंथाङा मानो फंसेबो सावराया दिनै सोङै बै बिमानावहाय बै बिफानावहाय जाय गावनि फिसालाखौ दिनै रुंसारि जालांनो माथियार जालांनाय नुबाय मुंख्लं जालांनाय नुबाय बिथांमोननि गोसोआव मा हब दंमोन आंनि फिसालायाथ' मुंख्लं जालांबाय बडलेण्डआल' मोनथोंसै होनना दिनैसिमबो बिथांमोना साननाय दंमोन जे समावहाय बर' हारिनि मेगना गेङाखैमोन जे समाव बर' हारिनि मेगना गेङाखैमोन जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्र नाथ फादार अफ ब्रह्म बर'आहाय बिथाङा जोंनि बर' हारिनि मेगनखौ खुलिनानै होदोंमोन दा बिथाङा मोनसे सिमां दंमोन आलादा रायजो सोमजिनाय बड'लेण्ड बे सिमांखौ सोर फेलें खालामखो रायजो राजायाथ' खालामाखै प्रमद बर' सार बिथाङासो खालामदों दिनै नोंथाङा जुदि मेंबायमोनब्ला नोंथाङा रिजाइन होनना दिनै पलिटिक्सआव हाबैमोन नाथाय नोंथाङा मा खालामखो जे बर' रायजो राजायानो मेंथ'बाय होननानै दिनै मोनसे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति खालामना दोनबाय इन्डियान गभर्नमेन्टजोंहाय बै रायजो राजायाथ' मेङाखैमोन जों मेङाखैमोन आदामोना मेङाखैमोन बै अननायनि आन्दलनकारिफोरा मेङाखैमोन नोंथाङा मेंदोंबा नों थाथ'मोन नाथाय नोंथाङा जाय बर' हारिनि मेगनखौ खुलिनानै होदों फादार अफ बड'फानि बे सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सिमांखौ नोंथाङा मानो सिफायखो दिनै रायजो राजाया बुङो जे बिथाङा गुबुन हारिजों फिदिं जाबाय होननानै बुङो नाथाय आं सानो बिथाङा फिदिं जायाखै बिथाङा गावनो बेक्तिगत हिसाबै बर' हारिनि थाखाय साननाय गैयाखौ दिनै आंल' नङा रायजो राजायानो बुंगासिनो दङ दिनै बिथाङा सरकाराव फैयैनि सिगां सोलोंथाइ बिफानाव बांसिन गोसो होदोंमोन नाथाय माखासे टेट क्वालिफाइड टिचारानो दिनैसिमबो साकरि मोनाखै आरो माखासे भेन्सार स्कुलाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बिनि बेलायाव मा बुङो एखे समानै दिनै टेट पास जानाय आसामनिया मोनबाय नाथाय बिटिसिनिया मोनाखै बिटिसिनि बायजोनि टेट पास जानायफ्रा मोनबाय दिनै बिटिसिनि सिंनि थानाय टेट पास जानायफ्रा मोनाखै नङा होमबा आदामा बै समाव प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे भेन्सार स्कुलफोर दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दङ जोंहा गासिबो भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन दिनै बै मास्टार बोरायनि दुखुआवसो मोनथिसिगौ दिनैहाय मा साननानै दङ बै मास्टार बोराया दिनैसिमबो स्कुलाव फोरोंगासिनो दङ जुथा मोनसे बायनो हाया सेन्देल मोनसे बायनो हाया नाथाय मा खालामखो बिथाङा भेन्सार स्कुलफोरखौ सिफायगासिनोसो दङ सरजाबगासिनोसो दङ दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टआवहाय 3 कौटि 33 लाख इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बाहायदों बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बाहायदों नलेज फेस्टिभेलाव सोरनो बाहायदों मिडियानो हरनो थाखाय फट'ग्राफिनो हरनो थाखाय फट' खेबनो थाखाय टि सार्ट बायनो थाखाय साफा खालामनो क्लिनिं आरो अनलाइन खामायनो थाखाय दिनै बिथाङा 3 कौटि 38 लाख रां बाहायदों इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै 5 कौटि 1 लाख ISPL इन्टार 6 शेड्युल प्रिमियाम लिग 5 कौटि 1 लाख बाहायदों इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय दिनैहाय 3 कौटि 7 लाख बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट KDSC आवहाय ISPL खुंनायनि थाखाय बेवहाय 3 कौटि 7 लाख बाहायदों दिनैहाय 3 कौटि 50 लाख 3 कौटि 50 लाख टेम्परारि उदेन गेलारि बानायनो टेम्परारि स्टेज साजायनो ओंखाम जाग्रा न' लुनो दिनैहाय टेबोल चेयार बायनो मानि थाखाय ISPL खुंनो थाखाय बिथाङा 3 कौटि 50 लाख फैसा बाहायदों टेम्परारि दिनैहाय 83 लाख ख'ख' कम्पिटिसन खुंनो थाखाय ख'ख'
गेलेनाय बादायारि खालामनो थाखाय ख'ख'नि थाखाय दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय 83 लाख फैसा बाहायदों मानि थाखाय बै साइनि बायनायावहाय लामा लुनो मानसिफोर पाब्लिक थाबायनायनि लामा लुनो आरो गारि दोननो थाखाय भिआइपि गारि दोननो थाखाय पार्किंनि लामा लुनो थाखाय बिथाङा 83 लाख 80 कौटि 3 लाख बाहायदों फराय इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय 52 लाख 53 लाख आइ स्कुलाव बायदों मानि थाखाय ट्रफि बायनो मेडेल बायनो मेगाजिन बायनो आरो अन्यान्य बुस्थु बायनो थाखाय दिनैहाय 50 लाख 2 लाख 53 लाख आइ स्कुलाव बाहायदों दिनैहाय नेशनेल लेभेल वार्कशप अन स्पर्ट्स गेलेनायावहाय मोनसे वार्कशप खुंदों बेयाव बाहायदों 40 लाख 40 लाख दिनै बाहायदों 2 कौटि 49 लाख मायावहाय दिनै माबायावहाय नलेज फेस्टिभेलावहाय डाइनिं टेबोल बायनो जोङो डाइनिंनि न' लुनो ओंखाम जानो थफि बायनो कारेन्ट बिल हरनो लाइट डेक'रेसन आरो अन्यान्य खामानिनि थाखाय दिनैहाय बाहायदों 2 कौटि 49 लाख जाय बिथांमोना दिनै इउनिभार्सिटिनि बायराजों थाबाय